बिटिआर सरकारा 4 बोसोर आबुं जाबाय। बिटिआर सरकारा 4 बोसोर आबुं जानायखौ गाजा गोमजायै फालिनाय जादोंमोन। अदालगुरि जिल्लानि भेरगाव हालामनि सिङाव थानाय भेरगाव मिनि स्टेडियामाव 4 बोसोर आबुं जानायखौ गाजा गोमजायै फालिदों बिटिआर सरकारा। बिटिआर सरकारा 4 बोसोर आबुं जानायाव अदालगुरि जिल्लानि फानेरि समबाय समिति लिमिटेडआव हेफाजाब बिफाननि सिङाव आरो प्रधान मन्त्री भारतीय जन औषधि परियोजनानि बानजायनायाव मोनसे जन औषधि मिरुखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बेखेवखांनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ बुंदों, बे हाबाफारिया हायुङारि सावस्रि खान्थियाव मख'नाय बायदि समानै सावस्रि जोथोननि नोजोरजों गोरोबनाय गामियारि हारिफोरनि थाखाय बाहायनो हाथाव गोजौ गुन गोनां जेनेरिक मुलिफोरखौ रोखा खालामनायनि फारसे मोनसे आगान। बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ समबाय आफादनि प्रसेसिं सुबिदाफोरखौबो नायगिदिंदों, जेराव बिसोरनि माइ मिल, थाव मिल आरो आटा मिलबो दङ, जाय ओनसोलारि रांखान्थिखौ गोख्रों खालामनाय आरो गामियारि जौगाथायखौ बांहोनायाव समाजनि गोनांथार बिफावखौ दिन्थियो। बिटिआर सरकारा 4 बोसोर आबुं जाबाय। बिटिआर सरकारा 4 बोसोर आबुं जानायखौ गाजा गोमजायै फालिनाय जादोंमोन। अदालगुरि जिल्लानि भेरगाव हालामनि सिङाव थानाय भेरगाव मिनि स्टेडियामाव 4 बोसोर आबुं जानायखौ गाजा गोमजायै फालिदों बिटिआर सरकारा। बिटिआर सरकारा 4 बोसोर आबुं जानायाव अदालगुरि जिल्लानि फानेरि समबाय समिति लिमिटेडआव हेफाजाब बिफाननि सिङाव आरो प्रधान मन्त्री भारतीय जन औषधि परियोजनानि बानजायनायाव मोनसे जन औषधि मिरुखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बेखेवखांनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ बुंदों, बे हाबाफारिया हायुङारि सावस्रि खान्थियाव मख'नाय बायदि समानै सावस्रि जोथोननि नोजोरजों गोरोबनाय गामियारि हारिफोरनि थाखाय बाहायनो हाथाव गोजौ गुन गोनां जेनेरिक मुलिफोरखौ रोखा खालामनायनि फारसे मोनसे आगान। बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ समबाय आफादनि प्रसेसिं सुबिदाफोरखौबो नायगिदिंदों, जेराव बिसोरनि माइ मिल, थाव मिल आरो आटा मिलबो दङ, जाय ओनसोलारि रांखान्थिखौ गोख्रों खालामनाय आरो गामियारि जौगाथायखौ बांहोनायाव समाजनि गोनांथार बिफावखौ दिन्थियो।